साफ्रोमबो निउस नायगिरि बर' रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनाय बावहरबाय। लोगोसे बेवहाय आंजों थुबुर जाफैनाय साफ्रोमबो दावहारु लोगोफोरनिसिम आंनि गोजोननाय आरो गाहाम हामग्लायनायखौ आं बावहरग्रोबाय। दा खोथाया नोंथांनि जि सोंनाय बे सोंनायनि फिनखौ आंनिफ्राय क्लियारिफिकेसनखौ आं होनो थाखाय आं राजि आरो आं जेब्लायबो थियारि दं। जे बिथांमोननि जि एलिगेसन बे एलिगेसननि सायाव जिहेतु आं बुङाब्ला रायजो राजाया आंखौ दुखु मोनगोन। मानोथो होनोब्ला रायजो राजाया मोनसे आसा आरो मिजिं सिमां लानानै जोंनि सायावबो माखासे बाथ्राखौ सोनारनानै थायो। बेनि बिथिङावनो दिनै आं बेखिनि नोंथांमोननि सोंनायनि क्लियारिफिकेसनखौ आं होनांथारगोन। बिथांमोन बुंनाय बायदि जि बाथ्राफोर बिथांमोननि बुंनाय जि बाथ्राफोर बे बाथ्राया मालाबाबो सैथो नङा। बिथांमोना जि एलिगेसनखौ लाबोदों जे आफाद सिफायनायनि आफाद बोखावनायनि आफादखौ थेर बेथेर खालामनायनि जि एलिगेसन लाबोदों आं दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों आं बेखौनो बुङो जे आं दासिम आफादाव गोबाव सम हारिनि थाखाय खामानि मावबोबाय। हारिनि बे गोलाव सम खामानि मावबोनायाव आंनि साननाय हनायाबो जे एसेबां फिसा जागोन, आंनि सिन्था धारनायाबो जे एसेबां फिसा जागोन, फिसाहै खामानि मावगोन, नोंथांमोननिफ्राय आंखौ सानो नामा जे बे लामासिम दैदेनलांगोन होननानै बिथांमोना सानो नामा? आंनिफ्राय आं मालाबाबो आफादखौ थेर बेथेर खालामनो हानाय आंहा जेबो अधिकार गैया। आं जाथिनि थाखाय मावदों, हारिनि थाखाय मावदों। अकल NLFB आफादाव आं हारसिंल' आफादनि सोद्रोमा नङा। जोंजों लोगोसे गोबां केडार्स थायो, दैदेनगिरिफोर थायो। बिथांमोना एलिगेसन लाबोयैनि सिगां जोंखौ बिजिरनांगौनि प्रयजन दंमोन, जोंजों सावरायनांगौनि प्रयजन दंमोन। जोंखौ बबे बिथिंखौ बिथांमोना गाज्रि मोनदों, बबे बिथिङाव बिथांमोना जोंखौ लानानै एलिगेसन दिखांदों, बेफोरखौ थार बिजिरनायखौ बिथांमोना लाबोनांगौमोन। आफादनि रुल्सनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना बाथ्रा बुंदों, बेवहाय बिथांमोना आफादनि रुल्सखौ लानानै बिजिरनो गोनांथि दंमोन। आं बेखौ सानो। आं मालाबाबो NLFB आफादखौ सिफायनांगौ, NLFB आफादखौ फोजोबनांगौ, NLFB आफादखौ धंस' खालामनांगौ, आं बे बेलायाव मालाबाबो सिन्था खालामाखै आरो मालाबाबो बेफोरबायदि रावखौ जों सावरायाखै। सावरायदोंब्ला जोङो सरकारजों बोरै लामा हमनांगौ, सरकारजों बोरै रायलायनांगौ, बिनि माखासे स्ट्रेटेजि पलिसिखौ आं बिथांमोनखौ बुङोमोन। जों जुदि स्ट्रेटेजि पलिसि गैयाब्ला, जोंहा जुदि मोजां थि सिन्था सरसा गैयाब्ला, जों आफाद हिसाबै बबे लामासिम जों हान्थिलांनो हागोन, आं बेसेबांखिनि बाथ्राखौ लाना बिथांमोनजों सावरायोमोन, बुङोमोन। जों जेब्लायबो सरकारजों सावरायनो गोनाङाव सरकारजों सावरायनो थाखाय जोङो रेडि जानानै थानांगोन। जोंनि मेन्टेलि फिजिकेलि जों स्ट्रं जानानै जोङो सरकारजों मोजां मोनसे सावरायनायखौ खारथाय होनांगोन। बे बाथ्राखौ आं जेब्लायबो बिथांमोनखौ बुङोमोन। नाथाय बिथांमोननिफ्राय गोबां हेंथा, गोबां एलिगेसन, बेफोरबायदि एलिगेसना जोंनि गेजेराव जानाङामोन। जिहेथु जों मोनसे सिमां लानानैसो फैदों, मोनसे मिजिं लानानैसो फैदों। जेब्ला जों हाग्रानिफ्राय ओंखारबोदोंमोन बे समावबो जों मोनसे मिजिं लानानैसो जों फैदोंमोन। गतिके जि एलिगेसनफोरखौ बिथाङा होदों, बिथांनि
गोसोनि बिथांमोननि गोसोनि साननाया जुदि एफा लेथ्रा एफा सर्ट माइन्डेडजों बाथ्रा बुङो आं बेवहाय दुखु मोनदों आरो मोजां मोनसे हारिनि सिन्था सरसाखौ लाना खामानि मावदोंब्ला बेसांखिनि एलिगेसनफोरखौ जों लाबोबाय थायाब्ला मोजां जायो आं बेखौ सानदों। मानो होनब्ला जों दिनैनि बे दिनाव मैया जि प्रेस रिलिजखौ होबाय बे प्रेस रिलिजनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों आं जुदि आंनि सिन्था धारनाया गाज्रिमोनब्ला आंदों बेसांखिनि सेंग्राफोरा रावबो फैनाय नङामोन। आंनि सिन्था धारनाया जुदि आफादखौ धंस खालामनायनि लामाजोंमोनब्ला बेसांखिनि सेंग्राफोरा आंजों बेवहाय जथुमनाय नङामोन। गतिके आं बेबायदि सिन्था सरसाजों मालाबाबो खामानि मावाखै। आंनि सिन्था सरसाया बे जे सरकारजों मोजां मोनसे सावरायनायखौ खारथाय होनांगौ, सरकारनि मानसिफोरखौ जोङो लोगो हमनो थाखाय सेस्था होनांगौ। मानो होनोब्ला रावबो नोंनि उखैनायखौ नोंनि गांनायखौ रावबो दौनानै होआ, नोंनो रावबो जासिनानै होआ। बेखाय जोङो बे लामाखौ हमनो थाखाय स्ट्रेटेजि पलिसि लानानै जों खामानि मावनो थाखाय आं बिथांमोनखौ बुङोमोन। दा बे बेसांखिनि बाथ्रायाव जुदि बिथांमोननि साननाय हनाया जुदि थौले सानदोंब्ला बे बिथांमोननि खोथा, आं बेवहाय बुंनांगौ गैया। एलिगेसननि सायाव बिथांमोना जिफोर बाथ्राफोरखौ बुंदों रन्जन दैमारि सारनि बाथ्रा लानानै आरो गुबुन गुबुन बिथिङाव, जे रन्जन दैमारि सारनि बेलायाव आं बुङो जे सरकारजों सावरायाब्ला मालाबाबो बिथांनि बाथ्राखौबो जोंजोंल' रायलायनानै जों समाधान जों बिथांखौ गगोन जों बेखौ मालाबाबो साननो हाया। गतिके जों सरकारजों सावरायथारनांगोन, सरकारनि मानसिखौ जों लोगो हमनांगोन। जों बे थांखियैनो जोङो सिन्था मोनसे लादोंमोन जे रन्जन दैमारि सारनियानो जा जों बिटिआर सिमा बारायनायनि खोथायानो जा, जों सरकारजों सावरायाब्ला जों मालाबाबो समस्याखौ समाधान खालामनो हाया। नाथाय बिथांमोननि साननाया उल्था जादों आरो उल्थायै जोंखौ जि एलिगेसनखौ दा लाबोदों आरो गोबांथार एलिगेसननि सायाव बिथाङा बुंदों जे आफादखौ सिफायनायनि बाथ्रा, आफादनि सोद्रोमाफोरखौ सारेन्डार खालामनायनि बाथ्रा, आं मालाबाबो बेखौ सानाखै। सरकारजों सावरायनांगौ, आं बे बाथ्राखौ आंनिफ्राय आं क्लियारल' होदों जे सरकारजों सावरायालासेनो जों थानो हाया, जों सरकारजों सावरायलांनायनि पलिसिखौ लानांगौ। बे बाथ्राखौ आंनिफ्राय आं बुंनाय जादों। रन्जन दैमारि सारखौ लानानै बाथ्रा बुंनाया खोब जोंनि थाखाय माने लासिंसिंसो। मानो होनबा बिथाङा दिनै दुखु दाहा लानानै जेल सिङाव दङ। बिथांनि नामखौ लानानै जों गावजों गाव NIA नि जानाया मोजां नङा। मानो होनोब्ला जों गावजों गाव बिथांनि नामखौ सोदेरनानै दागो फोनांनाया जोंनि थाखाय एकदम लासिंसिं बाथ्रा। आरो जेलाव थानाय रन्जन दैमारिखौ बख'नाङा होननानै बिथांमोना अजद होदों आरो फारसेथिंहाय रायजोनि सापर्ट नांगौ होनना दा बिथांमोना बेसांखिनि बाथ्रा बुङिनि सिगां गोबांथार बाथ्राफोरखौ साननाया गोनांथारमोन। बिथांमोना सानो नामा जे आंखौ रन्जन दैमारि सारनि बाथ्रा लानानै निउसफ्राव जुदि बेखिनि बाथ्राखौ बुङोब्ला रायजो राजानि खैसाराव गोलैगोन। खिन्थु रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ लानानै बेसांखिनि एलिगेसन होयोब्ला, आंनि सायाव एलिगेसन होयोबा बिथाङा आइसोलेटेड जालांगोन, बे बाथ्राखौ सानदों नामा? जे आं बेखौ क्लियार होयो जे रन्जन दैमारिया दिनैसिम जेल सिङाव दङ दुखु दाहा सहायनानै। जे बिथांनि दुखुखौ रन्जन दैमारि सारासो मिथिगौ। आरो आं बेसांखिनि बुंनो हानाय आंनो सोर अधिकार होनो, सोर अधिकार होदों? आं साधारन सासे NLFB नि फाउन्डार हिसाबै
आंनि बिबा NLFB आव आंखौ भाइस प्रेसिडेन्ट होदोंमोन बिथांमोना आंजों सावरायनांगौ गोनांथि दंमोन आंहा जुदि एसेबांखिनि आफादनि गोरोन्थि मावदोंब्ला आङो जुदि आफादनि इलिगेल मावदोंमोनब्ला आं आफादनि गाज्रि खामानि मावदोंब्ला आफादजों एरख'जालायनाय जुदि खामानि मावदोंमोनब्ला बिथांमोना स्रोद काउन्सिल मिटिं जानानै बाखि आधा अंशखौ बाद होनानै आधा अंश काउन्सिलनि मानसिखौ लाफानानै बेबायदि जुदि काउन्सिल मिट खालामदोंमोनब्ला रेजलिउसन पास खालामदोंमोनब्ला आंखौबो लानानै सावरायनो हायोमोन जे आंबो सासे एज ए NLFBनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै आंखौबो लानानै सावरायनाया अत्यन्त प्रयोजनमोन आं गाज्रिब्ला आंनि सायाव जुदि एसां एलिगेसन जुदि रायजो राजानिफ्राय मोनदोंब्ला बा सेंग्राफोरनिफ्राय मोनदोंमोनब्ला आंखौ लाना सावरायनांगौ प्रयोजन दंमोन आं बेखौ सानदोंमोन मानो होनोब्ला बिसोरो जेबो क्लियारफिकेसनखौ आंनिफ्राय लायासै आंनिफ्राय जेबो आंनिसिम जेबो नटिस हरासै बिथांमोना मैया बुंदों जे जों 15 डेजनि गेजेराव बिथांनिफ्राय क्लियारफिकेसन बिदोंमोन किन्तु बेखौ ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंबाय बिसोरो ओरैबायदि नंखाय बाथ्रा बुंबाय माने गावसोरनो गथ'फोरनि खेला दुला गेलेनायफोरबायदि आमाय जुमाय गेलेनायफोरबायदि आफादखौ इउज खालामबाय होननानै आं सानो आरो नोंथाङा जि एक्जेक्टलि बे बाथ्रायानो सैथो मानो होनोब्ला जोंनि गेजेरनिफ्राय पलिटिकेलि माखासे बार हाबबाय बेखिनि प्रब्लेमा जोंनि बे प्रब्लेमा जाफैदों होननानै आं सानो मानो होनोब्ला गोबां बाथ्राफ्रा ओंखारो मालाबा 2 बोसोर 3 बोसोर थानानै जोंनि समस्याया जोंनि सेंग्राफोरनि लाइफआ ओरैबायदि आपग्रेड जागोन बा मालाबा बुङो बरलेण्ड स्टेट हुदनि थाखाय जों मालाबाबो आपुस खालामा होनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ नायोब्ला जे जों बुजिनो हायो बेवहाय पलिटिकेलि बार हाबनानै दं आरो आंनि जि पदक्षेप जिहेतु जों जि सावरायबाय थादोंमोन रुलिं गभर्नमेन्ट हिसाबै जोङो बिथांमोनखौ नारसिननानै जों खामानि मावहोनांगौआ जोंनि बिबानमोन आफादनि बिबानमोन बे सरकारजों रायलायनो थाखाय जोंनि जि दा जोंनि जि बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनाय रायलायनाय बेफोरावबो माखासे बिराद गिदिर बिथांमोना आंखौ पार्सनेलि इस्यु खालामदों आं बेखौ आं हमदांनो मोनदों नोंथाङा जे सरकारजों सावरायनो आवगायनो नागिरदोंमोन नोंथाङा मा इस्युखौ लानानै NLFनि जानानै सरकारनिसिम जे सावरायनो आवगायदोंमोन नोंथाङा मा बुंगोन बे समाव इस्युआथ' जों बेखौनो बुंबोबाय थादों जे बिटिआरआ इमप्लिमेन्ट जानायनि खोथा रन्जन दैमारि सारा गनायनि खोथा जों बेफोर इस्युफोरखौनो लानानै जों उत्थापन खालामबाय थादों आरो बे उद्देश्यखौ लानानै जोङो सरकारजों हाबसननानै जों सावरायनांगोन सरकारजों हाबसनना सावरायाब्ला जोंनि उखैनाय गांनायखौ रावबो नोंनो दौनानै होआ बे बाथ्राखौ बुंनानै जोङो सरकाराव थानाय जा जोंनि दा गभर्नमेन्टआव थानाय बिथांमोनखौ गोजौसिम जोङो सावरायनो थाखाय जोंखौ लामा दिन्थि बेफोरबायदिखौ जोङो दानि सरकार खुंथायाव थानाय दैदेनगिरिफोरनि सिगाङाव जों बेफोर बाथ्राखौ बुंबोदोंमोन आरो बिथांमोना ओरैबायदि पजिटिभमोन बिथांमोनखौ जों दुखु मोननानै लाब गैया जों सावरायहैयिनि थाखायसो बिथांमोना दुखु जायो किन्तु जों सावरायनो थाङोब्ला बिथांमोना अत्यन्त गोसो खुसियै बिथांमोना सावरायजानायखौ लुबैयो ना जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि माखासे पलिसिफोरा बेर्थ जादों मानो होनोबा आं दहायबो बुंखाबाय बेयाव माखासे पलिटिकेलि गेम हाबनानै दं आरो बे पलिटिकेल गेमानो जाहैबाय माने जों सोरजोंबा सावरायोब्ला दाय जायो गावसोर सोरजोंबा सावरायोब्ला दाय जाया बेफोरबायदियैनो माने जोंखौ पार्सनेलि एटेक खालामदों पार्सनेलि जोंखौ आफादनिफ्राय एरख'नायनि बाथ्रा आफादनिफ्राय
दिसार्स होनायनि बाथ्रा बेफोर बाथ्राया ओंखारदों होननानै आं सानो। एनडिएफबि फाउन्डार जि नोंथाङा सरकारजों सावरायदों होननानै बुंदोंमोन। सरकारनि बेलानिफ्रायबो मालाबाबो नेगेटिभ नङा। सरकारा नाजाबाय थादों आरो बे सरकारनि नाजानायजों लोगोसेबो माखासे खामानिया जालांखागोन। जोंनि बुंनायनि थ्रुदैबो माखासे जेलाव थानाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे गुबुन गुबुन जेलाव थानाय बिथांमोननि गनायनि बेबस्थाफोराबो जालांगोन। बे लासै लासै खारगासिनो दङ आरो सुप्रिम कर्टआव जिहेतु नांबाय, सुप्रिम कर्टआव नांनायनि उनाव जों जेसेबां हायो जोंबो सापर्टखौ खालामबोगासिनो दं आरो बिटिआर इमप्लयमेन्टनि जि बाथ्रा बेखौबो जों बुंबोबाय थादों आरो दासिमथ' बिटिआरनि जि दफाफोर दङ बेफोर लासै लासै इमप्लयमेन्ट जाबोबाय थादों। बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया। गतिके आं बेखौसो बुंगोन जे जोंनि गेजेरनिफ्राय जि पलिटिकेलि बारा हाबनानै जोंनि गेजेराव बोफ्ले बोफ्ला जादों बेखौ दुखु गोनां आरो रायजो राजाया बुजिनाया बिराद प्रयजनसै दायो जे जों गोबां समाव गोबां जाथाय जाबोबाय। बर'फ्रा जेब्लानिफ्राय आर्मस रिभलिउसनखौ लाबोजेनदों, आर्मस रिभलिउसन लाबोनायनिफ्राय गोबां जोंनि मोजां मोजां गियानि गुनि गोरों गोरा मानसिफ्रा थैबोबाय, सोरबाया गावजों गावनो गावथारजाबोबाय, गावजों गावनो बुथारजाबोबाय। नैबे समाव आं बेखौ बुंगोन जे बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव दाजाथों आरो बर'फ्रा साफ्रोमबो बर' हारिया सांग्रां जानाया प्रयजन जाबाय जे जों गावजों गाव बेबायदि नासयलायनाय, गादबलायनाय बा सोरखौबा बर'नि दैदेनगिरिफोरखौ फोजोबस्रांनाय बिनि बेलायाव जोङो सांग्रां जाना थानाया मोजां। मानो होनोब्ला जोंनि एनएलएफबिनि माखासे दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय ओरैबायदि लेथ्रा आखल आखु गियानफ्रा दङ, बेफोरखौ नोजोर होनांगौआ अत्यन्त प्रयजन बर' रायजो राजाफोरनिफ्राय। आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुङो जे हामबाय होनदों। आं गोलाव बुंनो सानाखै। जों गावजों गाव नासयलायनाय थैलायनाय बेखौ मालाबाबो लुबैया। मैया बिथांमोना जोंनि सेंग्राफोरखौ थ्रेटिनिं हरदों, गावहैजोबगोन, गावथारहैगोन होननानै। जों खिन्थु बेफोरबायदिबा जों हजम खालामनानै थानो हानाय नङा। रायजो राजा दोङो, रायजो राजाखौ मोजां बिजिरनो थाखाय जोङो बेखिनिखौ जों खावलायो।